हाय लोगोफोर दिनै आं गोदान मोनसे भिडिअ बानायबावनो नागिरदों। बे भिडिअआनो जाहैबाय बायगन आलु ना। दानिया आं संनो थांसै माबायदि सङो। आलु ना बिलाहि ना आलु बिलाहि दुंथ'वाखैनो दुंनासै दानिया मोजाङै दुंनो होयो। आं एवनो नै दा ना नै नाखौ एवनोसै। Itu malam ini sebenarnya harus teruskan dah. Teman-teman, bedor mana ngapain sana ya? Ini kok kan masih lupa ya? Yo, getol जायो आरोना बिदि एवफ्रामग्रोना लाबा गोरा गोरा। नै जोंहा आलु एवफ्रामनाया जासिगोन। ओमफ्राय बेखौबो एवनानै जागोन जोङो नाथुर। हालदै होबाय, संख्रि होबाय, बेखौथ' बुंलायाबाबो जायो।
दसे मोननाय बायदि खोबथ'ना होनोसै ओमफ्राय नै बे दा गेब्लेदब जाबाय नालाय नै बे आलुखौ बे बिलाहियावनो एवफाबावनोसै आं खेबसे एसे एवफ्रामना लानांगौ दा एवनाया जाबाय नै दा होसिगोन बे नाखौ दसे खोबथ'बाय देनायखौ दासो होबाय आङो मोदोमनाय गोदौबानो जाबाय आरो ओंख्रिया गोदौबाय दं एकदम गोथाव जाखागोन ना नोंनावनो गोथाव नुखादों गोदौबाय दं जाबायानो जानो नामा लोगोफोर जाबायानो ओंख्रिया जोंना साखिनायसै आं खेबसे मार गोथाव जाबाय नाथुर एवनायाबो मोनबाय जासिगोन दा ओंख्रिया दा जाबाय बोख्लायना दोनबाय नै भाजायाबो नाथुर एवनायाथ' दहायनो जोबदों जाहोलां संहोलां